सोमखोर माबाय आफा खोनासं सोमखोर नों आंनि फसायनाय सिख्लाजोंनो हाबाखौ जाथारनांगोन आंनि लोगोनि फिसाजो नायनोबो जोबोद समायना नखराबो जोबोद धोनि आरो बिफाया बेंकनि मेनेजार आखल आखुफ्राबो जोबोद मोजां आफा आं नोंखौ सानफ्रामबो बुंबाय थायो आं रावबो दोहोनि सिख्लाखौ हाबा खालामा होननानै बिसोरो संसार जाया आफा मिथिबायना बिसोरखौ फिसिनो थाखाय बुरजा बुरजा बिथन मोननाय साख्रि मावनांगौ अब्लासो बिसोरखौ फिसिनो हायो आं ओरैबायदि सिख्लाखौसो हाबा खालामनो लुबैयो जेन' बे सिख्लाया बे नखरजों गोरोबनानै सोलियो आरो नखरनि मानसिफोरखौ मान होयो जोथोन लायो मिनि खुसियै संसार जायो बेफोरबायदि सिख्लाखौसो हाबा खालामनो लुबैयो आरो आं सानो बेफोरबायदि गुना गोनां गेदेरफोरनि फिसाफोरनाव थाया होननानै गासिबो सिख्लानि आखल आखुआ एखे जाया सोमखोर बियो आंनि लोगोनि फिसाजो बिखौ आं मोजाङैनो मिथिगौ बियो जोबोद गियानि जागोन अब्ला मा नों आंखौ बिजोंनो हाबा होबानो सानबाय ओइ सोमखोर नों इसिबां बाथ्रा बुङाबालानो सिदा सिदि बुङा मानो आं नायनाय सिख्लाजों हाबा जाया होननानै आफा आं नों नायनाय सिख्लाजों हाबा जाया होनाखै नों आंनो गरिब नखरनि सिख्ला नाय आं खुसि खुसियै हाबा जागोन नाथाय आं सिदा बुंखायो दोहोनि नखरनि सिख्लाजों हाबा जाया होननानै अब्ला मा नोंहा सोरबा गरिब नखरनि सिख्ला मोजां मोननाय दं नामा आफा आंहा रावबो मोजां मोननाय सिख्ला गैया दङमोनब्लाथ' बुंगौमोनानो आं रावबो दोहोनि नखरनि सिख्लाखौ हाबा खालामा अब्ला सोर गोरिबनि फिसाजोखौथ' हाबा खालाम नोंलाय आच्छा जाबाय दे जुदि आं फसायनाय सिख्लाजों हाबा जायाब्ला गोख्रै बे न'निफ्राय ओंखारलां नों बे न'निफ्राय जागोन आफा आं ओंखारलांगोन खोनासं सोमखोर ओंखारलांनायनि सिगां फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि नों जेरावखि थाया मानो जेरावखि थाहैया मानो सानसे बे न'आवनो गिदिंना फैफिननांगोन हेल' हेल' नोंखौनो बुंदों माबाफोर बुंनो नागिरदोंमोन नामा नोंनि नामखौ खिथानो हागोन नामा आंनि मुङा समायना समायना थारैनो जोबोद समायना माने नङा जेबो नङा नोंखौ खनसे नुजेननायावनो गोसोखौ बोरैबा बोरैबा मोनदों जायनि थाखाय नोंनि उन उन फैदों थारैनो आं नोंखौ मोजां मोनबाय आइ लाभ इउ माने नों बेफोरखौ मा बुंदों नों आंखौ सिनाया नुफेरा माब्रै आइ लाभ इउ बुंखो नाय बेफोर माब्लाबाबो मोजां मोननाय जाया आरो आंखौ थांनो हो आंहा सम गैया ओइ समायना आं नोंखौ सिनाया आरो बे गामिखौ मिथिया आङो नाथाय बे लामायाव फांसे खान्थाल बिफां दङ गाबोन थिग बे समावनो नेबाय थागोन आङो बे खान्थाल बिफाङावनो नामखौल' समायना लानानै जुदि आंनि सायाव एसे अननाय दङब्ला फै नेबाय थागोन आं आं मिथिगौ जे नों फैगोन होननानै मानोना आंनि नोंखौ अननाया नंखाय जानो हाया जेरै नोंखौ खनसे नुजेननायावनो मोजां मोनदोंमोन बेबायदिनो आंनि जिउ जोबजासे नोंखौनो मोजां मोनबाय थागोन आं
आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो सानो समायना। मा बाथ्रा? आं नोंखौ हाबा खालामनो सानो समायना। आं दिनै बिसिम फैदों नोंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखायसो। माखासे मानसिफोरनि जिउआ बाहेरानिफ्राय नुनायाव जोबोद मोजां, नाथाय सिङाव गासिबो आलादा। माने बुजियासै आङो। आं दिनै बेवहाय नोंनि मोजां मोननायनि फिननाय होनो होननानै फैयाखै, आंनि माखासे बाथ्रासो खिन्थानो फैदों। जानो हागौ नों बे बाथ्राखौ खोनायोबा जेसेबां आंनि खाथि जादोंमोन बिनिफ्राय 3 गुन बारा गोजान जागोन। आं मिथिनो लुबैयो नोंनि गासिबो बाथ्रा। नाय, नों आंखौ नुनायाव जेसेबां खुसि नुदों एसेबांनो दुखुबो दं। आं सासे गोरिब न'खरनि सिख्ला। आं जेब्ला उन्दैमोन अब्लानो आंनि आइ आफाया थैदों। आइ आफा थैनायनि उननिफ्रायनो आं आंनि आदैनि न'आवसो थानानै देरदों। नाथाय माखासे समनि सिगां आंनि आदैयाबो थैनानै थांबाय। दा आं हारसिङैसो दं आरो आं बेनि गेजेराव सोरखौबा मोजां मोननानै रावखौबो दुखु होनो साना। नों जेबो सानाबा आं नोंखौनो हाबा खालामसै। माने? मा नों आंजों हाबा जागोन? मा नों गासिबो उन सिगां साननानै बुंदों ना? औ, आं गासिखौबो साननानैनो बुंदों। आं नोंखौ लानानै थैजासिम थानो लुबैयो। मा नों आंखौ थैजासे अनगोन? अनगोन। अब्लाथ' आं नोंखौ दिनैनो हाबा खालामनानै न'आव लानानै थांसै। नाथाय नोंनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ गनायनानै लागोनथ'? आंनि न'खरनि मानसिफोरखौ नोङो सिन्था दाखालाम। आंनि न'खराव आंहा आफानि अनगा रावबो गैया। आंखौ थैजासिम अननायनि अनगा नोंहा जेबो खामानि गैया। थौदो थांसै। फैदो फै समायना, दिनैनिफ्राय बेनो नोंनि न'आ। आफा आफा नों फैबाय फिसा, नों फैफिनबाय। औ आफा। आं मिथिखागौ फिसा नों फैफिनगोन होननानै। फिसा, बे सिख्लायालाय सोरथो? आफा, बेयो नोंनि बिहामजो। बिहामजो माने? नोंनि साहसखौ मानिबाय आं सोमखोर। बहानिफ्राय सोर सिख्लाखौ लाना फैखो? बोरै बुंनो हाखो नों नोंनि बिहामजो होननानै? आफा, बियो जोबोद मोजां सिख्ला। बियो न'खरजों गोरोबनानै जानो हागोन। जोंखौ जोबोद जोथोनै लाखिगोन। जाबाय सोमखोर, नों आंखौ बुजायनो दा नाजा। आरो नों बे न'निफ्राय ओंखारलांदोंमोन ना? आं दिनै बुंबावदों, बे न'निफ्राय ओंखारलां। आफा। फंसेबो बाथ्रा दा बुं आरो बे न'आव माब्लाबाबो दाफैफिन। थां, ओंखारलां। थौ समायना। आदा रथ'साय। मा जाखो फंबाय? आदा, जों बे जायगायाव गोदान। बियो आंनि हिन्जाव। जों न'निफ्राय ओंखारबोदों। दा जों बे जायगायाव थानो थाखाय जों जेरावबो न' मोनाखै। आदानाव थानो थाखाय न' मोनगोन नामा? दंनायाथ' दंमोन, जोंनाव न' गंसे गोजाम दंमोन, नाथाय बाव रावबो थाया। जुदि नोंस्रा उसुबिदा जायाबा थानो हागोन। जों थानो हागोन आदा, जोंहा जेबो उसुबिदा गैया। बिपदआव गोलैनानै दङथ', जेबो उसुबिदा जानाय नङा। थौ बिदिब्ला फंबाय। न'आ बेनो फंबाय, थानो हागोनथ'। बेनोना आदा न'आ? औ फंबाय, न'आ बेनोमोन। बिनिफ्राय साबसिन न' गैबावलामोन आदा? आंनियावथ' गैलामोन फंबाय, आरो नों बे जायगायाव नागिरबाबो मोननाय नंला। आदसा, बिनि न' भाराया बेसेबां जागोन आदा? मासाव 1000 होबानो जाबाय फंबाय। नोंहा मा जाखो? आंहा बे न'आव थानायाव जेबो उसुबिदा गैया। आं नोंजों हाग्रा बारियावबाबो थानो हागोन। समायना, नोंहा जुदि उसुबिदा गैयाबा आंहाबो जेबो उसुबिदा गैया। आदा, नों साबिखौल' खेवनानै होदो। फैदो फंबाय, आं खेवनानैसै। नों बहा थाङामोन सोमखोर? है, बै बाजाराव थांदोंमोन आं। जानो थाखाय जेबो लाबोआखै नामा? समायना, आं फैसा गैयैनि जेबो लाबोनो हायासै सना। दा र' माबाफोर बेबस्था जायो खोमा। नंगौ नामा? जेबो नङा दे, न' सिङाव थौदो, जानोसै। न' सिङाव थौदो जानोसै माने? नों जाग्राखौ बहा मोनखो? न'आव जानो लोंनो गैयाब्ला न'आव जानाय लोंनायखौ माबोरै खालामनांगौ बेखौ गामिनि सिख्लाया मोजाङै मिथिगौ। बै दुब्लियाव मानिमुनि मैगं दंसोगारोमोन, बेखौनो खानानै लायनानै संफैदां। नाथाय माइरंखौ बहा मोनखो? माइरंखौबो बै खाथिनि न'आव एसे लायथ'नानै संफैबाय आं। जाम्बा बायदि माखौथो सोंबाय थाखो? फैदो जाहैसै। आन्द्रां हिनजावा, जानाय लोंनायनिफ्राय जिउआव नोंखौ मोनबाय, बिनो थोजासे आंनो। नोंखौ नुब्लानो जानो लोंनो फैखाया आं।
खालि आफायाल' बुजियासै। बेफोरखौ साननानै दुखु दा खालामसै सोमखोर। फैदो जाहैनोसै, फैदो सिङाव। समायना थाथ'दो नोङो, आं खामानियाव थांगारसै। जागोन दे, मोजाङै थां आरो थाब फैफिन। जागोन दे, खरसाफ्रा दिननि थाखाय दंखाजोबो ना? जा दं दिननि थाखाय थोगोन दे। आदसा, फैनाय समाव माइरं सेरसे लाबोफागोन दे आं। आदसा, जागोन दे। थाथ' होमबालाय। सोमखोर फिसा, नोंसिनि संसारफ्रा माबोरै सोलिदों? मोजाङैनो सोलिदों, नाथाय नों बेयाव? सोमखोर फिसा, नों बेफोरखौ मा बुंदों? आं नोंनि बिफा, नोंनि न'आव फैयाबा आं सोरनावथो फैनो? बैयाव सासे मानसिया खिन्थादों खाथियावनो भारा थायो होननानै, बेनिखायनो हाबलांनो फैदों आं। आं दा आंनि आथिङाव गसंनो रोंबाय आफा, नों आंखौ खबर लानांगौनि गोनांथि गैया। आं बे न'आव भारा थायो, आंनि फैसाजों मासाव 1000 भारा होनानै। दा आं गरसे गरनै खामायनो हाबाय आरो आं मोजाङैनो दङ। बाह, आंनो नोंनि सहायनि गोनांथि गैया। सोमखोर फिसा, आं दिनै जोबोद खुसि आरो जोबोद गोजोननाय मोन्दों जे आंनि फिसाया खामायनो रोंबाय, गावनि आथिङाव गसंनो रोंबाय। नों बै समाव मा खोथा बुङामोन जे गोनां गिदिरनि फिसाजोआ? आं थिगखौनो बुंदोंमोन, आरो आङो नोंनि लोगोनि फिसाजोखौ हाबा खालामनाय मोनब्ला बेबायदि खुसियै संसार जानो हानाय नङामोन। बेबायदि समायना गोथार गोसोनि सिख्ला मोननाय नङामोन। आं नोंखौ बुंदोंमोन बेखौ आजावना ला होननानै, नाथाय नोङो आजावना लायाखै। आं दिनै जोबोद खुसियाव दङ। खोनासं सोमखोर फिसा, आखाइनि मोनबा आसिया जेरै समान नङा, बेबायदिनो गासिबो गोनां गिदिरनि फिसाजोआ न'खर दानो रोङै जाया। जाय संसार जानो रोङै सिख्ला, बियो माब्लाबाबो संसार जाखाया, गोरिबानो जा धोनियानो जा। बिसिनि खामानिया खालि न'खर सिफायनायल'खा। नों खुसियै था। आं दिनै जोबोद खुसि सोमखोर फिसा, आरो मानो खुसि नों मिथिगौ ना? जाय सिख्लानि थाखाय नों न'निफ्राय ओंखारबोदोंमोन, जाय सिख्लाजों आं नोंखौ हाबा होनो नागिरदोंमोन, बेखौ नों दिनै गावनो लाफागासिनो दं, गावनो अनगासिनो दं। बेफोर मानि थाखाय जादों नों मिथिगौ ना? औ हेलौ। हेलौ बियाय, मा खालामदों? दङ बियाय, न'आवनो जिरायनानै। आदसा बियाय, मोजाङै दङ ना खबरफ्रा? मोजां बियाय, न'आवनो दं। ओमफ्राय बियाय, फिसा समायनायालाय न'आव दङ ना? दङ बियाय, न'आवनो, दासान्दि जेरावबो थांथाराखै। आदसा बियाय, दङबा गाबज्रिहरनायसाय, एसे रायलायनो आं। जागोन बियाय। समायना आइ, ओरै फैनायसाय। मा आफा, मानोबा लिंहरदोंमोन आंखौ? नै आइ, सोमखोर बिफा रायलायनो नोंजों। हेल' आदै। औ समायना आइ, माथो खालामामोन नोंलाय? जेबो खालामाखै आदै, न' सिङावसो ओरैनो टिभि नायलाबायदोंमोन आङो। आदसा समायना फिसा, नों मोनसे खामानि मावनांसिगोन। माखासे खोथाखौ आं नोम्फाजों रायलायसिगोन। मा खामानि आदै? दे जागोन दे आदै। बिनि थाखाय, बे समायना सिख्लानि थाखाय। आरो बे समायना सिख्ला सोर मिथिगौ ना? बियो जाबाय आंनि लोगो, बेंक मेनेजारनि फिसाजो। समायना फिसा, नों ओजों फैनोसै। मा, अब्ला नोंसोर सानैजों एसेबांनिफ्राय मिलायनानै? औ, बेफोर जोंनि मोनसे प्लान खालामनाय मोनसे नाटकसोमोन, जेन' नों गावनो बुजिनो हायो गासिबो गोनां गिदिरनि फिसाजोआ एखे नङा होननानै। बेखौ आं दिनै प्रुभ खालामबाय। आदसा, दिनैनिफ्राय नोंसोरो बे बायला जिला न'खराव संसार जाबावनांलिया। थौ गावनि न'आव थौदो, आलो गोजोनै संसार जाहैदो। थौदो थौ।